खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं ओमफ्राय दिनै फाइनालि एम्फुसेया 12 दिन जाबाय आरो 12 दिनावहा ओमफ्राय एसे देरबाय आरो ओमफ्राय दिनै बिलाइबो नायनो थांनो ओमफ्राय थुदो ढेकियाजुलियाव उनाव बिलाइबो थांगोन माबोरै लाबोयो माबोरै खामो जों बिलाइखौ थुदो बिदो नायलांदो नोंथांमोना बिलाइ लायनि गाइस बिलाइ नै 12 दिनाव एम्फौआ एसे जोबोद देरबाय आरो एसे लोमजासिगोनसो गाबोन बा दा हरनिफ्राय लोमजाथारसिगोन आरो गाइससो नै मोनसिगोन मंगलबार बा बुधबार नङाबा बिस्थिबारनि उनाव मोनगोन आरो नायलांदो नोंथांमोना जों बिलाइबो लायनो थांखादों गाइस गारि खाथियावहा नै बेबायदि बिलाइ मोनदों जोङो बिलाइखौ खासो फैदो गाइस मालायफोरा टाउनाव बेरायनो फैयो जोंना खानोसो फैगासिनो फैनायावनो फैनाय गारिबो सार्भिसिं खालामखाबाय आरो डिलारावहा नै बिथिंगालैसो मा फैदों थांनोसै जोंहा आरो नामायनोसै बिलाइखौ रावबो खायाखै जि हाग्रा बारि जाना थाबायहाय गाइस नै हेलमेटखौबो खुलिनायाव गैया गाइस नै बिदिनो खानोसैहाय एम्फौ एनला अरबालाय खानोसै नै गाइस एम्फौ एसेबाबो लाखाबाय जोङो नायगिरफैलाहाय होननानै खनसेयावनो लाखाबाय साननै सानथामनि सालायासै दिरुं नै थालिरखौनो खाबाय आरो आंनिया मोननैखौ बिदि लाबाय आरो ओमफ्राय रितु बिमानि बियो रितु बिमा रेडि गाइस रितु बिमाखौ थिनहरग्रोनोसै नै लोगोफोर स्टार्ट होसिगोन मेदामाबो जोंना बिराद खस्थ' जि स्पिडाव सालायखादोंहाय लुट लानानै नै गाइस बर' आइजोनि पावार स्कुटि लादोंब्लाबो ओरैनो बेकाराव थाङाखै खामानि मावनायावसो थांदों नै गथ'बो आरो गाव खामानिबो नै गाइस बिलाइखौ लाबोना बेबायदि लामस्रा दोनदो आरो हर जालायबाय बे नायफैगासिनो एम्फौखौ गालै नै ओमफ्राय जोंबो नायबाय नै गाइस इथिंगालै नै पियना ओमफ्राय नै गाइस एम्फौआ एसे देरहांबाय ओमफ्राय लोमजाबावसिगोन बिसोर गाबोनफोर लोमजानो हागौ ओमफ्राय लोमजाबाथाय देरखाबायानो नै अबेबा लोमजाबायानो ओमफ्राय मोनखासिगोन बिसोरो बुधबारफोर बारा देरासै एम्फौआ मानो देराखैथाय फिसाल' जादों गाइस नै बिलाइया हरे जा बुरजा लाबोखाबायना जोङो दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम दिनै माबोरै लाबोखो जोङो बिलाइखौ नोंथांमोना नुबाय दे बिदिब्ला बाय बाय दिनै बेखिनियानो